Halo लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ आरो बयखौबो बरायफिनलायबाय मानो होनना बुङोबा पुरा अखा भिडिअ बानायनोबो पुरा जेबो माबा सुबिदा गैया ओमफ्राय दा आङो सप्तायाव गाखोना दं आरोना बेखौ लुनो गोनां गामोन समफोर ओमफ्राय नोंथांमोनथ' मिथिखायो आंखौ माबायाव दङ अरुणाचलाव दं आरोना आङो खोन्थानायबो जायाखै भिडिअ बानायनायबो जायाखै नालाय ओमफ्राय दा आङो नै एसाव दं बेखौनो सान्दुं दुंबाथाय लुगोन लुसिला जोबसिगोन बेखौनो ओमफ्राय दा गाखोना दं आरोना सायाव गाखोबाय दं ओमफ्राय ओरै नै न'फोरा ओरैजाय बिल्डिं दं ओरैजाय ओमफ्राय टाउना दं ओमफ्राय आं इयाव ओमफ्राय नै ओरै नायनो हागोन नै बेखौनो जों लुगोन आरोना हिटनो ओमफ्राय केमेराखौ आं बेबायदि हमनो रोङा हमबाबो हमदों माबायदि कुवालिटि जादों नोंसोरसो नुदों आरोना आं नुवाखै ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जादों कमेन्ट खालामदो दा बारजुमबाय आरोना आं नै ओमफ्राय ओरैजाय आं रुमाव थांफिननोसै माने बहुद अखा आरोना अखा नै बाला साला रोगाजोबना दोनदों बेयाव केमेरा इउज खालामाखै दा ग'प्र'खौ इउज खालामाखै आरोना मबाइल केमेराजोंसो सोलायगासिनो दं बेफोरखौ दहाय रोगादोंमोन जोङो ओमफ्राय सासे नै ओरैजाय गथ' सासे दङ ओमफ्राय दा आङो बेयाव अखायाव पुरा भिडिअ बानायबाय दं आरोना अखा भिडिअ बानायनाया एसेल' खोथा नङा बहुत खस्थ' ओंखायनो थाबनो साबस्क्राइब खालामना होदो 1K थांनो गोनांथार बारा गोबाव गैला 60 जासिगोन नामा दिनैयो सासेबानो माने 959 दङ हासुनो जागा मोनाखै दै सिङावबो माबा बन्द' खालामना दोनदो ओमफ्राय मा बुंनो आरो नै लैथो सिङाव हाबना दं सासे ओमफ्राय सासेया इयाव नेना दं ओमफ्राय दा आं ओरै थांगासिनो दं आरोना रुमाव थांगासिनो दं लाइन साइन गैया जेबो गैया आरोना उपाय गैया खोमसि खोमलाव रुम सिङाव नै खोमसिथार आरोना गासिबो नायनो हागोन लाइनबो गैया